खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं भाग्यश्री बसुमतारी कक्लाबारि चापागुरि फरायसालिमानि दोहौ फोरबो लोगोसे 12थि कलेज उइकआ जोबनानै थांबाय थांनाय 7 फेब्रुवारिनिफ्राय खुंफुंजानाय कक्लाबारि चापागुरि फरायसालिमानि दोहौ फोरबो लोगोसे 12थि कलेज उइक हाबाफारिनि बान्था राननाय एबा गेवलां मेला मैया जोबनानै थांबाय बाक्सा जिल्ला कक्लाबारि चापागुरि फरायसालिमानि बे दोहौ फोरबोआ थांनाय 7 फेब्रुवारिनिफ्राय गेलेमु हारिमु थुनलाइयारि हाबाफारिफोरनि गेजेरजों गाब गोनाङै खुंफुंजादोंमोन आरो बे खुंफुंजानाय कक्लाबारि चापागुरि फरायसालिमानि दोहौ फोरबो लोगोसे 12थि कलेज उइक हाबाफारिया मैया बान्था राननाय हाबाफारिजों जोबलाङो मैयानि बान्था राननाय हाबाफारियाव मेल बेखेवगिरि आलासि महरै 22 नं कक्लाबारि बियाबनि MCLA मन्थु बर' गाहाय आलासि महरै खोरोमदाव औवारि बिथांमोनाबो बाहागो लायो आरो माननि आलासि महरै चापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मबनेश्वर गयारि नेहाथारि खरगेश्वर बसुमतारी चापागुरि कक्लाबारि दखरा एबसुनि आफादगिरि अनसुमा गोरा बर' आरो गाहाय नेहाथारि सनेश्वर बर' आरो ओनसोलनि रोंगौथि गोनां सुबुंफोरनि बाहागो लानायाव हाबाफारिया मोजाङै जोबलाङो कलेज उइकल' नङा बा कलेजनि फरायसुला फरायसुलिफोरनि बाथ्राल' नङा जों स्पर्ट्स एक्टिभिटिस बा लिटारेचार जिखिनि एक्टिभिटिस बा कालचार एक्टिभिटिस बे एक्टिभिटिसखौ जों मोनसे हारिया सरासनस्रायै बा लाइमोन बैसोआ जौगाहोनो थाखाय जिखिनि खामानिफोर दं बे खामानिफोरनि गेजेराव नैबे कलेज उइकनि जिखिनि एक्टिभिटिस बेफोरबो मोजाङै बाहागो मोनो होननानै आं सानो आरो गावखौ सासे राफोद फरायसा बा फरायसुलि बा सासे सुबुं हिसाबै गसंथानोबा जों सोलोंथाइजों लोगोसे नैफोरबायदि हाबाफारिफोरखौ जोङो नांगौ होननानै आं सानो आरो लोगोसे स्कुल बा कलेजफोराव बैफोरबायदि खामानि मावनायजों लोगोसे जोंनि बर' ओनसोलफोराव गामि गामिबो बैसागो फांसनजों लोगोसे बेफोरबायदि हाबाफारिखौ लानाय जायो आरो बेयो मोनसे समाज मोनसे हारि आरो मोनसे सासे सुबुंनि जिउखौ राफोद खालामनायाव अरायसमबो हेफाजाब होयो होननानै आं सानो आरो बेनि थाखायनो बेफोरबायदि एक्टिभिटिसखौ फारफ्रोमबो बिथिङाव बा जेरावबो बिथिङाव लाजानोखो बा लायोबा मोजां जायो होननानै आं सानो आरो जितु नैबे कलेजआ नोंथांमोननि ओनसोलनि बा बर'फोरनि मोनसे सम्पद बेखौ नोंथांमोना इयुन समाव गोख्रोङै गोख्रों दावगालांनायाव माबायदि हेफाजाब होबोदों आरो रायजोफोरा बेनि सायाव बा फरायसाफ्रा माबायदि दावगालांनांगौ फरायनाय बिथिङाव थारैनो कक्लाबारि समस्ति बा नैबे सिमला ओनसोलनि कलेज होननानै बुङोबाथाय नायल' जायल' बे गंसेल' कलेज जाय कलेजआ जोंनि साहा ओनसोलाव दं खिन्थु कक्लाबारि समस्ति हिसाबै बगादर ब्रह्म किसान कलेजआबो दं बेयो खोला पार्टआव जायो आरो दिनै बेयो केसि कलेजआ साहा पार्टआव जायो आरो बे कलेजनि बा बे फरायसालिमानि गोनांथिखौ बुजि मोननानैनो नैबे सिमला ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोना जाय समाव आंबो दुलाराय बर' फरायसा आफादनि कक्लाबारि आनसलिकनि सासे आफादगिरिमोन बे आफादगिरि थानाय समावनो बर' थुनलाइ आफाद आरो ओनसोलनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बे कलेजनि गोनांथिखौ सावरायनाय जादोंमोन आरो बे सावरायनाय लेखायैनो ओनसोलखौ सोलोंथाइ बिथिङाव जौगानो जाहाथे बांसिन हासिनो बेनि गुदि आरो थांखि नोजोर लानानै जों नैबे कलेजखौ फसंथाननाय जादोंमोन आरो बे फसंनाय समावनो आं सासे नैबे कलेजनि सासे सोद्रोमामोन नाथाय दिनै फैयै फैयै आं मोननै टार्म्स नैबे कलेजनि सासे आफादगिरिबो आरो लोगोसे नैबे ओनसोलनि सासे MCLAबो बे ओनसोलनि थाखाय दा ओंखायनो आं सानो नैबे कलेजआ जोंनि ओनसोलनि सोलोंथाइ बिथिं जौगानायनि थाखाय जिहेतु गोनांथिखौ नोजोर बोनानैनो बे कलेजखौ फसंथाननाय जादोंमोन आरो बियो जोंनि थाखाय एखेबारे बयनिख्रुइबो गोनांथार बेसादफोरनि गेजेराव नैबे कलेजआबो मोनसे गोनांथार बेसाद होननानै आं सानो आरो बेनि थाखायनो जोंनि ओनसोलनि दैदेनगिरिफोरखौ लाफानानै आं मानगोनां प्रमद बर'जों बिथांजों आरो लोगोसे मानगोनां जोंनि केबिनेट मिनिस्टार UG सार बिथांमोनजों एखेबारे खाथि सोमोन्दो थानानै बा एखेबारे नाजानायनि गेजेरजों नैबे कलेजखौ गोनांथिनि मोन्दांथिखौ मोननानै नैबे कलेजखौ जों थांनाय समफोराव BTR एकर्डनि जि सुक्ति 6.3 दफा बे दफाखौ नोजोर बोनानैनो मोन 10 कलेजनि गेजेराव बे कलेजखौबो सोफानाय जादों बा सोफानानै लानो हानाया जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो बिनिफ्राय नोंथांमोना बा जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ मोनथिना मोननाया एकदम गोरलै जायोदि नैबे कलेजआ जोंनि ओनसोलनि मोनसे गोनांथार बेसाद जायनि थाखाय जों 6.3 दफानि गेजेरजों नैबे कलेजखौ सोफानानै लानो हादों दा बिनि उनाव मानि थाखाय नैबे कलेजखौ बा सोलोंथाइखौ गोनांथि दं होननानै सोङोबा बेयो आं सानो बैफोरबायदि जाहोननि थाखायनो नैबे कलेजआ जोंनि ओनसोलनि थाखाय एखेबारे गोनांथार होननानै जों सानो आरो गोबां गार्जेनफोरानो
2025-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे यगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।